ओमफ्राय फुङाव संख्रि साहाजों थासुमलिजों फुदुंना होगारलायबाय जोंना थासुमलिखौ मिथिना मिथियासैलाय थासुमलि जोंजों संख्रिजों जायो संख्रि साहाजों बेखौ होबाय आरोखि फुङावहाय दाना फरा आमेरिकानि मानसिफोर मोनजाफेराखै जाहैबाय what kind of food this like candle जाहैबाय आरोखि आयौ माबायदि जाग्रा बुस्थु बेलाय ममबाथिसो जाहैबाय आरोखि ममबाथि गावसोर जा सालायबाय this is candle don't need जाहैबाय आयौ ममबाथिसो दाजा जाहैबाय ममबाथि नङा बेयो बुरबक थासुमलिसो नंगौना नङा बे थासुमलिना ममबाथि बायदि दुरुं थायोना थाया मोनफ्रोबा दुरुङा बोब्ला गबोलायो नङा बेखौनो ममबाथिनो बिसिना गावसिनि आमेरिकायावबो खोन्थाहरलायबाय आरोखि in BTC Bodo people are having that candle also जाहैबाय आरोखि आयौ BTCआव बर'फ्रा ममबाथिखौबो जागासिनो दङ जाहैबाय ममबाथि नङा इटुके थासुमलिसो थासुमलि नङा थासुमलिजों ममबाथिजों एखे आरोखि जा जारला जायो खदै गलायखायो मादैया बिदि आरोखि ओमफ्राय आरो मोनायावबो मोनसे गथ'ना जालायबाय आरोखि वाव जानो ओरै नायबाय आरोखि मोनायाव बेरायनायाव आरोखि वाव in BTC mosquito also comes by taking torchlight जाहैबाय आरोखि वाव मोनायाव माथो BTCआव थाम्फैफ्राबो torchlight लानानै फैयो जाहैबाय थाम्फै नङा बियो बुरबक सांग्रेमासो oh my god सांग्रेमासो बेखौनो थाम्फै होनलायबाय आयौ BTCआव माथो थाम्फैफ्राबो torchlight लानानै फैयो जाहैबाय गावसिनि आमेरिकायाव खोन्थाहरलायबाय in BTC mosquito also comes by taking torchlight every single night wow जायो थाम्फैसो ना सांग्रेमासो सांग्रेमा ना थाम्फै सांग्रेमा बिदि आरोखि बेयावनो हिनजावफ्रा बेखौनो बिमानि फिसि होनो बुजिया सोमजिया बिदि होनो नाङा ना दालाय बिदि होना बिमानि फिसाय होननानै बोरायो फिसायखौनो आं जा दुखु मोनो बिमानि फिसाय ओंखाम जाला बिदिबो होनो आयो होनाबा बे आमेरिकानाबो बिदिनो जाहैबाय ना मा थासुमलिखौ ममबाथि होनलाबायनांगौ जाखो ओमफ्राय नोंना सांग्रेमाया बेसेबा हारसिं जोंखायो मानो थाम्फैयाबो torchlight लानानै फैयो होननांगौ जाखो बिफान लादों बियो बिफान लादों बिदि होनलाबायनाङा आरोखि मोजां साननानै होननांगौ बाथ्राफोरखौ आं बेखौसो खावलायनो नागिरदों आरोखि जानला मोनला बुंलाबायो मालायनि हिनजावा लाबोनोसै मोजां साइज थांनानै नायना फैसै ओरै बुंफैसै खान्थां फिसासो खान्थि दिसो होनो आरे मालायनि हिनजाव इसे मोजां नायफैबाय लाबाय नायबाय लालायबाय बयबो साइज होनबाय नोंलाय मानोथ' गुन्थुं खान्थिसो होननांगौ जाखो गाज्रि जायोलै दुखु मोनोना बिदि जानला मोनला बुंनो नाङा दे मादै बिदि आरोखि माबालै ओमफ्राय गसाइगाव दाखालि मोनसे घटना जादों माने हौवाया थफसि हमनानै नायदों हिनजावखौ थफसि हमनानै नायदों सन्देह थाबाय सोर फाग्लाखौ थफसि हमनानै हिनजाव नायफैनाय नुदों खानाया दोंसेबो गैखाया बियो जाहैबाय आरोखि ओरैनो जानला मोनला बुंलाबायो मानसिफ्रा सोर